मोनसे गिदिर खौरां थामथि खेबनि थाखाय नरेन्द्र मोदीआ भारत हादरनि गाहाय मन्थ्रि जानो थांगासिनो दं। थांनाय मैयानि समाव एनडीएनि मोनसे सावरायमेल लानाय जादोंमोन आरो बे सावरायमेलाव नरेन्द्र मोदीखौ एनडीएनिफ्राय दैदेनगिरि महरै सायख'दों। बे समाव बयनिबो खुगानिफ्राय मोनसे सोंथिया ओंखारदों दि बे बाराव सोरनि दोलोआ सरकार दागोन ना बे बाराव कंग्रेसआ सरकारखौ दामारसिगोन नामा होनना। नाथाय नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। खौरां मोननाय बादिब्ला फिन नरेन्द्र मोदीआनो सरकार दानो थांगासिनो दं। नंगौ, फिन आरोबाव नरेन्द्र मोदीआनो थामथि खेबनि सरकार दानो थांगासिनो दं। फैगौ 7 जुन एबा गाबोन एनडीएनि दैदेनगिरिफ्रा हादरगिरिफोरखौ लोगो हमगोन। 7 जुन खालि फुंनि 11 रिंगायाव एनडीएनि दैदेननायाव मोनसे जथुम जागोन आरो बिनि उनाव गोदान दिल्लीयाव 8 जुनाव समायखिरा लानाय हाबाफारि जागोन। एनडीएनि गोरोबथानि मोनफ्रोमबो दोलोआ नरेन्द्र मोदीनो मददनि गांसे लाइजाम होदों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्कोपिक ईएनटी सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबांबा मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।